Mon, abi live gaya tuan. Live gaya itu. Anyway, juga check. Sound problem आ रहा है क्या? Sound problem आ रहा है? Ping कर रहा है। Sound कम करो। Live chat. Hi, logoफोर. Hello, SB blogaव बयखौबो बरायनो थाखाय साबैसे join जाखो? साबा. जों बर' नंगौना नङा बेनि बागै जोङो दिनै सावरायनो सानदोंमोन नैबे लाइभआवहाय लोगोफोरखौ लेंहरदो लाइभ स्ट्रिमाव शेयार खालामना हो कमेन्ट्स खालामना हर रायजोफोर जाय नायदों कितना बज रहा है टाइम कितना हो रहा है 3:51 7 only 7 please kindly share with your lovely friends today let's talk about Jwng Boro नंगौना नङा बड'लेण्डआवहाय जोंनि बेसेबां मोनथाय दङ दिनैनि समाव बेखौ जों मोनजोबनो हागोन ना हायाखै बेनि बागै सावरायनो नागिरदों so please come to live all messages are visible okay message is visible for all no comments yet बारा सम गैला रायजोफोर काइंडली कनेक्ट टू माय फोन कॉल इज डिस्टर्ब कर रहा है यार ये सावरायनो नागिरदों सोर फैगोन एबार नैबे सायख'थियाव सोर देरहालांगोन जोंनि बर'नि रिजनेल पार्टिनि मादाव UPPL ना BPF कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर रायजोफोर सोर देरहायो फर्स्ट टाइम फैदों दै रायजोफोर बोरैहाय जाखोथाय साउन्ड क्वालिटिफोरा बारा थिग नङा बारा समबो गैया दासो सान्दुं गोसानिफ्राय दसे जिरायदों ओंखायनो लाइभ फैनो होननानै सानबाय डार्क जादोंना एसे BPF जिंदाबाद संजय बर' मस्ट वेलकाम सोर दंबावो सोरबाफोर नायदोंबा BPF जिंदाबाद मानि थाखाय रिजनखौ फोरमायहर रायजो राजानोंथांमोन जोंनो रिजन नांगौ नङा होमबा रिजन नांगौ मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा बुंदों BPF दोलोना मिशन गैया भिजन गैया होनना बुंदों बेनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना फोरमायहर मनजित नार्जारी BPF all the best मनजित नार्जारी बिथाङा बुंदों BPF all the best to मनजित नार्जारी सोरबा गैया नामा UPPL नि काउन्ट खालामगोन दै जोब्बा लाइभआ सोर बांसिन फैयो BPF ना UPPL सोरखौ अनसायदों बर'फ्रा दिनै रिजनेल पार्टि जोंना नायल' जाल' मोननैल' BPF आरो UPPL
हाग्रामा वर्सेस प्रमद बर' साइडनि इएमफोरखौ बाद दोनथ'दो ना सोरबा दाउखा गोसोम सोरबा दाउखा गुफुर बेफोरखौ दिनै बाद दोनथ'दो मेन सासे CM सासे चिफ सोर सासेखौ गनायो रायजो राजा नोंथांमोन कमेन्टनि थ्रुयै भट हरदो के सानैल' बर्थमान नै कमेन्ट्सआ अके कमन लावख्रिगुरै क'क्राझारनि बागै सोरबा मोनथिबावगौ नामा मानि जाहोनाव दिनै गावनिनो जायगायाव दिनै जोंनि बर' हारिफोरा बेबायदि होग्लुंजागासिनो दङ उइदाउट नटिस एभिक्सन जानाय बयबो नुबाय जानांगौ राजेश सरगियारि BPF जै बर' हारिनि हाग्रामा इज बसनो सन्जय बर' फोथाय नार्जारि BPF फैगोन सासे सानै साथाम साब्रै साबा BPF निफ्राय फैबाय आरो सोर दंबावो मा बुंनो सानदों सोर बबे समस्थिनि फोरमायहरदो रायजो नोंथांमोन सोरनिथिं माबायदि बारहावा बारदों फोथाय नार्जारि BPF फैगोन ओके 17-16 जइन 5 लाइक्स शेयर खालाम लोगोफोर शेयर खालाम रायजोफोर आरो लावख्रिगुरि चिरां जिल्लायाव दाख्लैबावैसो जालांनाय आननटिस उइदाउट इनफरमेसन मोनसे एभिक्सन जालांनायनि बागै जोंहा मानगोनां राजु देउरि ट्राइबेल संघनि एडभाइजार बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों कन्स्टिटिउसननि आर्टिकल 21 खौ भायलेट खालामदों नैबे प्रेजेन्ट सरकारा बेनिफ्राय राइट टु लाइफ बिनि राइट टु लाइफनि मोनसे सिकिउर्ड कन्स्टिटिउसनाव मोनसे संबिधान दङ बेखौहाय भायलेट खालामनायखौ जों नुनो मोन्दों बेनिफ्राय 2006 नि फरेस्ट राइट एक्ट स' बेनि सोमोन्दैबो गोबां खोथा सावरायनो दंबावो आं थाबैनो बिनि भिडिअ लाबोगोन पबिदास इसवारि BPF फैगोन BPF फैगोन अके नांथादों नामालै नेटवर्कआबो बिराद स्ल'लै सम मोनबाय थाया रायजोफोर दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों बेनिखायनो शेयर खालामना हर देबेन बर' BPF लं लिभ हाग्रामा सार लं लिभ दे प्रि इलेक्शन होनजायो दिनै प्रि इलेक्शन 2024 लेट्स सी हु हैव गट दि विजन एंड मिशन BPF ना मिशन विजन दंना गैया बेखौ दिनै फोरमान होनो हागोन रायजो राजा नोंथांमोना कमेन्टनि थ्रुयै फोरमायहर सोरजों सापर्ट दङ सोरखौ फैफिनजानो लुगैदों 2025 BPF लं लिभ अके सोरबा गोदान कमेन्ट हरबावदों नामा Eight minutes, 9 minutes थांबाय only 16 views first time ना आङो इमारजेन्सि खालामद्रायबाय थाम्बनेलखौ एडभान्स हरग्रोनांगौमोन अके one more join थाबैनो शेयर खालामना हो लोगोफोरनिसिम बयबो जों बर' नंगौना नङा दिनैनि सरकारा जोंखौहाय माबायदि सिकिउरिटि होदों थारैनो बिथांमोना सिकिउरिटि होनायाव फैमाल जादोंना जायाखै बेखौबो फोरमायहर रायजो नोंथांमोन दिनैसिमहालागै बोसोर खनथामाव 7 एनकाउन्टार जालांबाय आनफर्चुनेटलि बुंनांगोन जोङो फरेस्ट बिफाननिनो माखासे फेलियर एक्टिभिटिनि थाखाय दिनै बेबायदि खहा जादों खिन्थु बर'ल' आरोना साफा बर' जनक जोंसा नाबेसर बसुमतारी इनिफ्राय दाख्लै हरकान्त आरो सासे दंबावोमोन नामखौ बावबाय आं बिनिखौ मिता बर' BPF लं लिभ
दे रायजोफोर गाव गावनि रायफोरखौहाय फोरमायनानै हर आंनो नेक्स्ट बेलासिनि 7 बाजियाव मोननो थांगासिनो दङ मोनसे भिडिअ आं बेखौ हरथ'वाखै हरगोन दसे उनावहाय अके Who will win 2024 Lok Sabha election from Bodoland Territorial Council? नायल' जाल' मोनसेल' ST सीट दङ जोंना क'क्राझार इनिफ्राय मोनसे अलायन्स दङ दरं जिल्ला combined with उदालगुरि डिस्ट्रिक्ट नायनो गोनां BPF आथ' मोननैबो केन्डिडेट होगोननो नाथाय UPPL आ मोननैयावबो होनो हागोन ना हाया उदालगुरियावथ' रोखा जाखाबाय BPF आ थांखासिगोन जायनो बर' केन्डिडेट होगोन बेनो देरहागोन मा होनो रायजोफ्रा गोदान कमेन्ट्स गैया अके जाखिनि नायदों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन बबे बबे समस्तिनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोननि एरियायावहाय सोरनि गोहोम दङ बर्तमान दासान्दि Also mention the candidates from your particular constituencies at present and past. Raijw Kumar Basumtari, BPF long live. All the supporters are from BPF. तारमाने BPF आ फैगोन आरो खाजाबाय रायजो राजाफोरनि कमेन्ट्सखौहाय जिखिनि फैदों बेखिनिनिफ्राय आं मोनथिनो मोनबाय BPF आनो देरहागोन नामा ओके स' जों प्रेडिक्ट खालामनो हायो एज अ होल मानोना लक सभा इलेक्शनाव बिराद मोजां जायो गासिबो जायगा मोनसेयावनो भट थुयो नालाय उदालगुरिखौ ओमफ्राय तामुलपुरखौ दोननानै बाखि ST नि थाखाय क'क्राझार Anybody else? Pulicharan Basumtari, BPF long live. ओके बारायगासिनो UPPL आ गैला माथो बोरो बहा थांजोबखो अफलाइन बाथाय नोगोद कमेन्ट्स हरोदोलै सानैसो दङ बिथांमोना फैयाखै नामा आं बिथांमोनजों लाइभ सावरायनो होननानै सानदोंमोन दिनै Anybody from UPPL you can express your feelings about the present government Pobidas Iswari BPF फैगोन आं फरायखांबायमोन बेखौ पुलिचारण बसुमतारी BPF long live Okay, one more joined. जाय लाइभखौ नायदों नोंथांमोना बबे कन्स्टिटुएन्सिनिफ्राय बिलं खालामो फोरमायहरनो हागोन आरो आंनि डेसक्रिपशनाव थांनानै नुगोन नोंथांमोना इमेल ID होनाय दङ बेवहाय नोंथांमोननि ओनसोलनि उसुबिदाफोरखौहाय फोरमायहरनो हागोन बा सोरबाफोर माबा मोनसे इनफरमेशन शेयार खालामनो दङबा बेखौबो खालामनो हागोन आङो बेनि बागै भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि रिक्वेस्ट खालामनायखौ आं नेनानै थागोन जेब्लायबो Okay. So anybody new to the channel, please like, share and subscribe. Chris Mary, 21. So who will win 2024 Lok Sabha election from Kokrajhar, BPF versus UPPL? Regional party नि खोथाखौ सावरायदों दिनै जोङो BJP कंग्रेस बेफोरखौ दोनथ'नानै जोंनि रिजनल दोलोखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा बबे मोनसेखौ अनसायो हाग्रामा ना प्रमद बर' Let's see who wins कमेन्टनि थ्रुयै नोंथांमोना फोरमायहरनो हागोन सोर देरहायो Please comment Ada दै गैला गैला माथो मोजां नायो देराबो सोनागोन कमले ब्रह्म BPF जिन्दाबाद फोथाय नार्जारि UPPL सरकारा रन्जन दैमारि सारखौ लानानै
थांनाय समाव पलिटिकल खालामबाय मानो दानखो मेसेज रिट्रेक्टेड अके रन्जन दैमारि सारखौ माब्ला रिलिज खालामगोन जों दासान्दि बुंनांगोन UPPL नि माखासे दैदेनगिरिफोरा गाव गावनि गादिया मोनगनायखाय गाव गावनि जानांगौखिनिया जागनायखाय दिनैनि समावहाय बिथांमोना फाउन्डार बिथांखौनो बावनानै दङ साननैसोनि थाखायल' दिहुननानै बिथांजों एग्रिमेन्ट खालामहोनानै दिनै बिथांखौ आरो जोबफिननानै दोननाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे जोंनि गेजेरावहाय बेफोरनि खोथाखौ बिथांमोना माब्लाबाबो रायखाङा बुङा नाथाय 17 बोसोरनि खोथाखौ हले बिथांमोना खनले खनले जानाय लोंनायनिफ्राय लानानै उन्दुनायाव लागै सिमां नुलायलाङोदां अके रन्जन दैमारि मास्ट रिलिज्ड as soon as possible नाथाय बिथांमोना बुजिया खोनादों अब्लाबो बिथांमोना मावनो सानाखै बिथांमोना रोखा मोनथिगौ जे रन्जन दैमारि सारा रिलिज जानाय लोगो लोगो बिथांमोननि ओंखामनि थोरसिया रानगोन बेनिखायनो बिथांमोना डिले खालामबाय थादों प्रसेसआव रिहेबिलिटेशननि खामानियाबो दासिमबो जागासिनो दं होननानैल' बुंदों नाथाय आवगायलाङाखै स' गोबां इश्यूज दङ बेफोरनि सायाव नोंथांमोना नायबिजिरनानै कमेन्ट्सखौ हरदो BPF ना UPPL नेक्स्ट गभर्नमेन्ट फोथाय नार्जारि मेसेजखौ मानो दानखो मोजां मोनना आं फरायदोंमोन हरफिनबानो जाबाय एनिबडी हैव गट एनी फिलिंस सोरहाबा माबाफोर बुंनो दंबावोब्ला कमेन्टनि थ्रुयै फोरमायहरनो हागोन आं फरायथिनानै होगोन बयनोबो सोरबाफोर माबा मोनसे सोंनो दंबा डाउट दंबा दिनैनि लाइभआवनो नैबेयावनो कमेन्ट्सनि थ्रुयै फोरमायहरनो हागोन ओके कम अन शेयर विथ योर फ्रेंड्स स' लावख्रिगुरिनि जि जालांनाय एभिक्सननि जाथाय उइदाउट नटिस आनफर्चुनेट मोनसे बिथांमोना दिनैनि समाव नुनो मोन्दों जोङो बाला जाजोबनानै दं आरोना बिथांमोननि बै थानाय जायगाफोरा बै भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैजों बेयावनो गुबुन हारिबो दंमोन बेनिफ्राय गुबुन हारिफोरखौथ' दाङासै नाथाय जोंनिनो नाफामफोरखौहाय बेनिफ्राय नाफामानो होखारहरबाय स' बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानदों बे खनसेल' नङा थांनाय बारावबो चिराङाव नुबाय जोङो गिर्जा न' बायदिसिना सिफायजोबनायखौ बुलडजार JCB लानानैहाय मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांनि बिथोन बायदियै बिथांमोना मावलांबाय एभिक्सना दाख्लै बावैसो एभिक्सननि गोबां दावराव दावसि जादोंमोन दा सिरियसै आरो थोंजोङै नै जोंनि बर'खौ टारगेट खालामनानै आरोबाव EM रन्जित बसुमतारी एरखुलायबाय एनक्रचमेन्टआ बिथांनिया सिदा सिदि बुंनो थाङोब्ला दिनैनि समाव डाइरेक्ट BPF खौसो टारगेटखा बेनि सायाव सोरबा बुङो फोथाय नार्जारि सरि आदा दाननायसो जादों दे एख' नङा हरफिननो हागोन only 5 minutes more आं लाइभखौ क्लोज खालामसै 5 मिनिट्सल'सै सम गैला सोरबाफोर काइन्डलि शेयर विथ योर फ्रेंड्स फिन खनसे फैफिनबावगोन लाइभआव नेक्स्ट टाइम वेल प्रिपेयार्ड जानानै दिनै आङो एडभान्स नटिस हरासै रावनोबो साडेनलि खालामनाय जाबाय आं ओरैनो जास्ट ट्रायल नायदोंमोन नेटवर्कआ माबायदि होननानै नेटवर्कआव बिराद प्रब्लेम ना नङाब्ला थाब थाब हगारनो हायो अके फोथाय नार्जारि जेबो नङा दे ना नेक्स्ट टाइम नैबे बेलासिनि भिडिअ'आव नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दं टपिकआ एसे लेटबो जानो हानाय आपल'डआव अके 2 मिनिट्स मर लाइभ एन्ड जासिगोन 2 मिनिट्स मर जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानबाय आङो UPPL भार्सेस BPF हाग्रामा भार्सेस प्रमद बर' सोरखौ अनसायो रायजो नोंथांमोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरनो हागोन आं बे लाइभखौहाय आपल'ड खालामनानै होगोन चेनेलाव नोंथांमोना फिन खनसे नायफिननो हागोन एन्ड टाइटेलाव जेरै होदों इस्युआ थालांबाय जों बर' नंगौना नङा जोंनि फारसे जोंनि दैदेनगिरिफोरा जोंखौ सिन्था खालामो ना खालामा बर' हारिखौ लानानैहाय बिथांमोना फैबाय थानाय फिउचाराव माबायदि थांखि लानानै आवगायलांनो सानदों स' बिनि सायावबो कमेन्ट्स खालामनाय रायजो नोंथांमोन सोरहा माबायदि राय दङ फोरमायहरबानो जाबाय आरो मिशन भिजन गैया होननानै बुंदों CM प्रमद बर' बिथाङा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन बेखौ फोरमायहरब्लानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय आं नुबाय UPPL सासेबो गैया
आपल'ड होखांनायनि उनाव सोरबाफोर UPPL नि फैयोब्ला नोंथांमोनाबो नैबे लाइभनि स्ट्रिमखौहाय नायनानै फिन खनसेबाव बेयाव कमेन्ट्स खालामनानै बुंहरनो हागोन जिहेथु नोंथांमोना दिनै लाइभआव फैनो हायासै। अके देन लोगोफोर लोगो मोनबावगोन नैबे मोनाबिलिनि भिडिअ'आवहाय टिल देन स्टे टिउन बाय बाय।